माखासे जोंनि बर' समाजावनो दङ बेफोरबायदि मोजां खामानिखौ मावनायखौ नुब्लाबो माने गोबां नोङो हाजार गोदोनिफ्राय मावबोबाय मोजां खामानिखौ नाथाय नोङो बे समाव मोनसे गोरोन्थि मावोब्ला बबेबा समावहाय बे गोरोन्थिखौ लानानैनो जोंनि माखासे बर' समाजावहाय माने नारसिनग्रा नाख्लायग्रा निन्दा होग्रा ठाट्टा होग्रा गोबां दङ नाथाय नोंनि बै मोजां मावबोनायखौ बिजिरग्रा रावबो गैया बिथांमोना होसो होसो आंनि आदाखौ माने बुथारनो थाखाय गावनि जिउखौ बासायनो थाखाय माने आदा अफ्रि दैमारि सुगार एन्ड सल्ट लुक द सेम सुगार आरो सिनि आरो संख्रिनि कालारा एखे स' बी केयारफुल हु यु ट्रास्ट नों जायखौ फोथायो जायखौ लोगो होननानै सानो स' बी केयारफुल आरोना मानो होनोबा गावनि असे लोगोआनो जाया मानो जानला मोनला आंगो लोगो बेस्ट फ्रेन्ड होननानै रावखौबो दा फोथाय मानो होनोबा नोंनि सासेल' आंगो लोगो दं जायखि धोरोमावनो नोङो थाया मानो नोंनि लाइफनि आंगोसिन लोगोआनो जाय नोंखौ सोरजिदों बिसोर नोंनि बेस्ट फ्रेन्ड स' बिनिखायनो संसाराव थासान्दियाव नोंनि आंगो लोगोआनो जाया मानो नोंनि बेस्ट फ्रेन्ड होननानै जायखौ नों सानो नोङो बेखौ मालाबाबो 100% नोङो ट्रास्ट खालामनाङा आरोना स' मानि थाखाय नोङो दिनै जेलाव थांनो गोनां जादों दिनै नों गोबां बुजानो गोनां जादों एबा गोबां हेरेसमेन्ट मोनदों स' बिनिखायनो बी केयारफुल आरोना जायखि लोगोआनो जाया मानो नोंनि एकदम असे लोगो दुखु सुखुआवहाय मदद होबोबाय होननानै नोङो बेखौबो माने इमाननिखि फोथायनांगौ बे नङा आरोना स' बिनिखायनो आङो आदा अफ्रिनिसिम आं बे खोथाखौ बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना मानो होनबा नोंनि लोगोआनो सानसे समाव नोंखौ खैफोदाव खोख्लैगोन स' दिनै नोङो खैफोदाव खोख्लैजाबाय नङा होमबा आरो लोगोसे नोङो गोबां खामानि मावबोबाय जायनि जाहोनाव नोङो जेब्लानिफ्राय आफादाव हाबजेनदों बै समनिफ्रायनो नोङो जानो हागौ गोबां मदद होबोबाय जोंनि बर' हारिया जौगानांगौ होननानै गोबां मदद होबोबाय नोङो गुबुननि थाखायबो नोङो थै होबोबाय गैयै न'खरनि थाखाय आरो गोबां मदद होबोबाय आरो दानि जुगावसो भिडिअनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों मदद होनायखौ नुबोगासिनो गोदोनिफोरखौथ' नुवासै बेसेबां मदद होबोदोंमोन नङा होमबा स' जियानो जा नोंथाङा नोंथांनि मावनायखौ जोङो नुबोगासिनो नंगौ मोजां खामानिखौ मावबोदोंमोन नाथाय आङो पलिटिकेलनि बागै आं बुंनो थाङा मानो होनोबा पलिटिकेला जाहैबाय लिडारफोरानो मोननै मोनथाम पार्टि दानानै होबाय दा फिसाफोरा गावजों गाव एना एनि स' बिनि गेजेराव आं बुंनो सानाखै आरोना मोननैबो पार्टिखौ आङो जेबो बुङा स' आं बेखौल' बुंनो सानो जायनि जाहोनाव बर' हारिनि थाखाय आदा अफ्रिमोना एबा जानांगौ नोंथांमोनाबो सिनायो दै दिकेजुलि हादान गोदान सिफाय गोदान थाइगिरगुरि दं एकदम साहा जोंनि गिबि जायगामोन बियो गोदोहाय आरो गोदोद्रायथ' नङा जेब्ला दिकेजुलि हादान सिफाय गोदान अब्ला आंबो दंमोन बेयाव उन्दै होमबा बे समाव जोंहानि न'आव एबा जोंनि गामियाव थाहैदोंमोन आं बिथांमोननि मुंखौ गोसोआव गैजोबा जाय गोसोआव दं आं बेखौ बुंनि आरोना आदा बुखारलां बेनिफ्राय आदा दाउखा बेनिफ्राय आदा फैलाव बेनिफ्राय आदा गेन्द्रा ओमफ्राय पेटलाबो होनो आरोना बिसोरो जोंहानि न'आव बेनिफ्राय जोंनि गामियाव थायै बिसोरो आफादनि खामानिखौ मावदोंमोन बेनिफ्राय जेब्ला आर्मि पुलिस फैयो अब्ला जोङो बिसोरखौ नागिर गामियावहाय आदामोन आर्मि फैबाय खारद' होननानै जों गोबां बासायबोनो मोनबोदों आरोना बै समनिफ्राय लानानै आफादाव हाबनाय सुबुंफोरनि सोमोन्दै आंबो मिथिगौ स' सोरबाया दाउ अमा बायदि खाख्रब
जोंनि मेगननि नोजोरावनो आर्मिफोरजों हमना लांजादों, सोरबा जिउ गोमादों, सोरबा आथिं आखाइयाव गुलि गावनानै बेसेबांबा गोजान गोजान खारै खारै गावनि जिउखौ रैखा खालामदों आरो सोरबाबा जिउ गोमानांबाय, सोरबाबा दासिमबो जेलावनो दङ। स' गोबां बेफोरबायदि हिस्टरि जानानै थाबाय आरोना। स' बेफोरखौ जोङो मिथिगौ, नाथाय दिनैसिम बिथांमोना सारेन्डार जानानै मा होनो ब्रादार रन्जन दैमारि जेब्ला हमजाखाङो, बिथांनि उनाव बिसोरो उफाय गैयिनि माने सारेन्डार जानो गोनां जादों, सारेन्डार जाहैबाय। सारेन्डार जेब्ला बिसोरो जायो अब्ला दिनैसिम दङ XNDB होननाय। स' बिसोरो बिथांमोना दिनैसिम मोजां खामानि मावबोदों गेजेर गेजेर, सोरबा ड्राग्स हमनाय, सोरबा मा होनो गाज्रि हाबा मावनाय, बेफोर गासैखौबो बिसोरो दिनै माने सिगांनिफ्रायनो लानानै मोजां खामानिखौ मावबोनायखौ नुनो मोनदों। स' बिनिफ्राय माने न'खर न'खर थाङै थाङै गैजा रोङैफोरनो होबोदों, बेफोरखौ जों मिथिगौ। स' दानि जुगाव बेफोरबायदि जोंनि बर' समाजावनो आरोना, माखासे जोंनि बर' समाजावनो दङ बेफोरबायदि मोजां खामानिखौ मावनायखौ नुब्लाबो माने गोबां नोङो हाजार गोदोनिफ्राय मावबोबाय मोजां खामानिखौ, नाथाय नोङो बे समाव मोनसे गोरोन्थि मावोब्ला बबेबा समावहाय थ' बे गोरोन्थिखौ लानानैनो जोंनि माखासे बर' समाजावहाय माने नारसिनग्रा, नाख्लायग्रा, निन्दा होग्रा, ठाट्टा होग्रा गोबां दङ। बेयो हले 100%। नाथाय नोंनि बै मोजां मावबोनायखौ बिजिरग्रा रावबो गैया, गोबां खम। जों बेखौ बुंनो सानो, जायनि थाखाय आं बे भिडिअसखौ लाबोदों। मानो होनबा दङ आंनि न'खरावबो, आंहाबो सासे मा होनो आफादाव हाबनाय बिदा दङ। नंगौ, जेब्ला बियो आफादाव हाबदोंमोन अब्ला बै समाव सोरनिबा न'खराव फरायनायनि उसुबिदा, सोरनिबा न'खराव स्कुलाव थांनो थाखाय साइकेल गैया, साइकेल बायनानै होदोंमोन। स्कुलाव थांनो इउनिफर्म गैया, इउनिफर्म बायना होदोंमोन। स्कुलनि थाखाय इउनिफर्म दख'ना गोमो गैया, सोरबा बिनानावफोरनो थाखाय राननानै होदोंमोन माने बायनानै होदोंमोन। फरायनो थाखाय लाइट गैया, सलार बायनानै होदोंमोन। नाथाय बेफोरो बहा, जायफोरनो मदद होदों बैफोर सुबुङानो दिनै जोंफोरखौ माने मुगैयो, नेवसियो। स' जेबो नङा, जोङो इसोरनि मुङै निमाहा होयो आरो इसोराबो बिथांमोनखौ बोर होदों। स' लोगोसे बियो जानानै थांबाय। आरो जेब्ला आंनि आदाया आफादाव हाबनायनिफ्राय रन्जन दैमारि जेब्ला हमजाखांनायनि उनावहाय बिथाङा सारेन्डार जादों, आंनि बिदाया। अब्ला बे सारेन्डार जाखांनायनि उनाव बियो न'आव फैदों। सप्तासेल' न'आव थानानै बियो गावनि लोगोफोरजों बेरायनो थांदोंमोन गामियाव, एसे साहाथिं आरोना, आङो डिटेल्सखौ बुंलिया मानो होनबा गोसोआव दुखु मोनो। अब्ला लोगोफोरजों जेब्ला थाङो, नाथाय बिनि माखासे जाय सारेन्डार जायै लोगोफोर दङमोन, बिथांमोना होसो होसो आंनि आदाखौ माने बुथारनो थाखाय माने होसोदों आरो बुदों, खाख्रब खासि बुदों। नाथाय इसोरनि अननायजों आंनि आदाया माब्रै खारै खारै बारग'लांखो मिथिया। बिखौ खाख्रबदोंमोन होननाय खोनादों, बिखौ खाख्रबना बुदोंमोन। नाथाय थै रना रनि खर'निफ्राय बियो गावनि जिउखौ बासायनो थाखाय माने खारलांदों बियो मना सेन्टारसिम। जोबोद दुखु मोनो आरोना बेफोरखौ जाथायखौ खोनाबा। मानो होनोबा बेबो सासे आफादनि मानसिमोन, बेबो सासे आफादाव मावनाय, गोबां मानसिखौ मदद होबोदोंमोन। नाथाय जाय मददखौ होदों बे मदद होनायखौ नुवा, खालि नेगेटिभ साननाय, नेगेटिभ खालामनाय, गुबुनखौ बुथारनो नागिरनाय जोंनि बर' समाजाव, जोंनि माखासे बर' समाजाव दङ। स' दुखु मोनो, आंबो सासे एनडिबिनि बिनानाव, एक्स एनडिबिनि बिनानाव। स' बेफोरखौ लानानै आङो दिनै भिडिअखौ बानायनाय जादों आरोना। आदा अफ्रि दैमारि
बिथांनि मावबोनायखौ नुनानै दिनैसिम माने बेफोरबायदि फाव फान्दाय जानायखौ नुनानै आङो दुखु मोनदों। जोंनि बर' हारियाव खौसेथि गैया। जोंनि बर'आनो बर'खौ माबायदि निन्दा होयो, बर'आनो बर'खौ माबायदि फानाव खोख्लैयो, स' बेखौनो आं जोबोद दुखु मोनो आरोना। बै समाव जोंफोरा बेफोरखौ बुंनो हानाय गोहो गैयामोन एबा नलेज गैयामोन आरो मबाइल गैयामोन। बैफोरखौ जोंहा सावगारि सेबखांना लानो हानाय गोहो गैयामोन। नाथाय दायो जोङो गिनो रोंलिया एबा जोङो बुंनो हानाय जोंनियावबो गोहो दंसै, नलेज दंसै। स' बिनिखायनो जोङो दायो जेननानै थानांलिया। जोङो नुनायखौ बुं आरो गैयैखौ जों मदद होनांगौ। स' बेनिखायनो आंनि रिकुवेस्टआ बेनो, जोंनि बर' हारिया मोजां आरो गाज्रिखौ बिजिरनांगौ गोबां दङ। स' बेनिखायनो जाय मोजां बेखौ नोङो फल' खालाम, जाय गाज्रि बेखौ नोङो नागार। हिंसा हिंसि खालामनायखौ नागारोब्लासो जोंनि बर' हारिया खौसे जागोन। अनजाग्रा फंबाय बिनानाव आरो आंनि आंगो लोगोफोर, आंनि नायगिरि नोंथांमोन, आङो बेखिनियावनो भिडिअसखौ दोनथ'नाय जाबाय। आं बारा गोबाव खालामलिया आरो नोंथाङा मोजां मोनबायब्ला शेयार खालामनानै होदो, लाइक खालामनानै होदो। लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला मस्ट वेलकाम, साबस्क्राइब खालामनानै गालांदो। मानो होनोबा आङो डेलि भिडिअ हगारनो हायाब्लाबो आं गेजेर गेजेर ब्लग भिडिअ लाबोबाय थायो। स' नोंथांमोना लोगोसे अननायजों गावनि गोसो खुसियै माने सापर्ट होगोन होननानै आं आसा आरो मिजिं खालामनाय जाबाय। आरो बे आंनि भिडिअसआव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो।